मा एफा मोजां मेथाइ दामनो फंबाय सासेया नै ओइ आदा बा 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 खौसेयै थानो थाखाय निमाहाखौ होनांगौ नङा होमबा गाज्रि नङा मोजां मेथाइ बयखौबो निमाहा होलायनो हाब्लासो मोजां खौसे थानो हायो नङा होमबा नंना नङा जों बर'नि गेजेराव निमाहा होलायनाय दंना गैया हा दंना गैया दा बिराद गिदिर गोरोन्थि भुल मावब्लाबो निमाहा होयोना होआ खम ना खिन्थु निमाहाखौ होलायनांगौ होलायथारनांगौ बे थायोबासो मानसि अनलायनायाबो थायो इउनिटि थायो खौसेथा होननाया फैगोन जौगानाया फैगोन डेभेलपमेन्ट गासैबो एसे जाहैनोसै मा जाहोनोसै नामा फंबाय नों शोल्डार बै माबाखौ फाफ्लि बादा होनदो आरो फाफ्लि बादा माने जेरै गोसो खालामा लोरिदों ना मादों माने बै गावनि बन्सनाव स्टिक जाना थानाय माने टाइट गोरा डाक्टार होनखादों फ्रजेन सल्जार होननानै नोंना माने बार्थडे होदोंमोन ना नोङो आं नायदों नायो आं सिरि थायो आरो एखमबा कमेन्ट होबाय आं बै चाइनानि ना मानि बे सासे औ बेखौ नायबाय थायोलै आं मालयसियानसोना बेयो गोगोमलै बेयो बोरैबा हिसाब जाजोब्बाय बेहा सानजोबो नामाथाय बनफोरखौनो बहा सोलोङा नों बाबु आं मुम्बाइआव थांनाय डिस्ट्रिक्ट नंगौ ना आच्छा लावा डाक्टार मारलै ना फिजियोथेरापिस्ट जोंनिखौ मेडिकेल योगा थेरापिस्ट मेडिकेल योगा थेरापिस्ट ना नों हमहादोंना नायनानै आच्छा मोजां सोलोंना लादों बेबो बर'नि गेजेराव सासे थेरापिस्ट मोजां डेभेलप खालामदों बिसोर हागोन आं दाखालि जायगाखौ मिन्थिया नालाय ओमफ्राय सेंग्राफोरखौबो मिलायाखै थांनायानो जाया सानबाय थादोंना थांगोन होननानै बबेथिं नोंना माबाया बे बाजार इन्डियानि सानजानि बिल्डिंआनो एक्सपेल्टिभ अथराइजेसन बिल्डिंआ बाजार इन्डिया खेबसे गोदान सोनाबनियानो आं दाखालि बे माबायावनो थांदोंमोन MRM आव ओमफ्राय सासे सेंग्रानाव सोंदोंमोन आं बे थुब्लावनावलाय बहाब्रा है ओरैखौ लाग्रोदो दे उनाव जायाबा थांदो मोनबायलै इसोरा जगायबाय फ्रजेन सल्जार फाफ्लि बादा बर' नाम बादा होजानाय नालाय जेरै गोसो खालामनो मोना नालाय लाखिजानाय बादा होजानाय प्रपार नामाव बेनो जागोन फाफ्लि बादा एसे जागोन बेयाव जा माबा मनमोहन नै थुब्लाव बेनो बेयाव एसे जागोन एकदम सायो बे खर'आव खोलायो आयदाय बेरबाय नामा सार बेरदों आं जिरायनायखौ गाव नायना हमहादों फ्रजेन सल्जार फाफ्लि बादा आं हा थुब्लाव नामा होनो सोंबाय नंमारगौ मानसिया आंनो सिनाया
आं जिरायदों मिडियायाव थाबाय ओमफ्राय आंनो मिथिया आंहा जे प्रजेक्ट सल्जार एसबनाव आरो बिजि ओमफ्राय गासिनो नायदों बडि लेंगुवेज बडियानो बेखौ खामान होयोना रेस्ट्रिक्सन थाबाय नालाय बेखौ होनदों मोनसे नायनानै आखि मोनजो फैदों नामा मोनजोथ'वाखै मोनजोआखैना लासै टिकेट आरो खनबैसे नाजाबावनांगोन दे हरसे आं थांसै बोरायबाय दे हरसे भिटामिन जाहोदोंमोन आंखौ ओमफ्राय टाइटसो मोनसिनो जानाय नंला जायोबा भिटामिन जायोबा भिटामिन B12 ओमफ्राय भिटामिन D3 नंगौ बेखौ भिटामिन B12 आरो D3 नाम्बार लानोसै दे ट्रेन खालामो सासे ओजोंनिफ्राय फैबाब्रा उफाय जागोन ना हाजो बेथ' मोनदा मोनसै ना भुटाननिफ्रायबोथ' फैदोंमोन दा फैयो भुटाननिफ्राय दादगिरियावबो चेम्बार दंमोन सारमोना गोलोमनायना सार सानायजों एसे गोलोमदों थेवब्लाबो थेरापिस्ट आं मानसिखौ गोसोआवनो लायाखैमोन आं एसे बोरायसाहां सानदोंमोन